हाग्रामा महिलारि सारखौ माने सरकाराव लाबोफिननांगौ होननानै गोदानै बुजायनांगौ जेबो गैला रायजोफ्रा गासिबो बुजिखाजोब्बाय दा दिनै बिपिएफनि जि मोनसे दोहौ बारहावा बारदों बेवहाय इउपिपिएलआ उरायलांजोबसिगोन जेबो गैला बे इलेक्शना किन्तु बिटिसिनि इलेक्शन नोंथांमोननि बिटिआरनि इलेक्शना माब्ला जागोन नोंथांमोनाथ' बिटिआर बुङै बुङै 5 बोसोर बारलांबाय आरो प्रमद बर'नि सरकारखौ रायजोफ्रा फोथायला बिथांमोना बर' मानसिखौनो इभिक्सन खालामो बर' मानसिनि एगेन्स्टआवनो नटिस होयो थांनाय 4 आगस्ट खालि जोंहा मोनसे पिएमबि पलिसि मेकिं बडिनि मोनसे मेल जादोंमोन आरो बे मेलावनो जोङो गासै 22टा समस्तिनि बिजाथिमोननि मुंखौ जोङो अफिसियेलि फोसावबाय आरो फोसावखांनायनि उनाव जोंहा बिपिएफ हान्जाया ओरैबायदि मोनसे दोहौ जों नुदों जे माने बिपिएफआ जेरावबो माने देरहानाय 3 तारिखआव 100% खाटां जाबाय बिपिएफखौ दिनै होबथानो हाला सारा बिटिसिआव मोनसे बारहावा बारबाय आरो बे बारहावाया ओरैबायदि गोख्रों बारगासिनो दं दायो सोनाबनिफ्राय सानजा सानजानिफ्राय सोनाबसिम बिपिएफनि जि फोसावदिं मेल बे मेलावहाय जोङो रायजो राजाफोरनो ओरैबायदि मोनसे पजिटिभ रेसपन्स मोनदों बयबो दिनै हाग्रामा महिलारि सारखौ शिफ्ट जानानै जोंनि बिटिसिखौ सालायफिनजानायखौ बयबो लुबैदों आरोखि जोंनि बिटिसिनि थांनाय 5 बोसोराव जिखिनि पावार एन्ड फांसना दिनै गोमाफैबाय बे पावार एन्ड फांसनखौ लाबोफिननांगौ आरो बिटिसिखौ आवगायनि बायदि गोख्रों खालामफिननांगौनि थाखाय जोङो दाखालि बावै 6 तारिख आगस्टनिफ्राय जों गसाइगाव जागायजेनदों आशीर्वाद रेलि ब्लेसिं रेलि होननाय हाबाफारि जोङो रायजो राजानाव बोर बिनाय आरो बे हाबाफारिखौ लानानै दिनै बिपिएफ हान्जाया माने 15,000 20,000 22,000 सिम जों मोनसे गेदारिंनि हाबाफारि लाबाय थादों आरो गाबोनबो नुगोन नोंथांमोना बिजनियाव मोनथाम ब्लकजोंनो मोनथाम समस्तिनो जोङो माने 20,000 टारगेट होनानै गाबोनबो दङ समफोर बाक्सा उदालगुरि कन्टिनिउ माने जोङो बे ब्लेसिं रेलिनि गेजेरजों जोङो बिराद मोनसे माने दोहौ लाबोनो हादों आरो रायजो राजाफोरखौ दिनै माने बिराद पजिटिभलि गावबा गावनो गोसो जानानै गोसो गुदुङै रायजोफ्रा माने बिपिएफ हान्जाखौ मदद होनायखौ जों नुबाय थादों आरोखि आद्रा थानाय बिजाथिफोरखौ माब्लासिम फोसावनायनि आं दिनै डेटखौ नोंसिनि सिगाङाव बुंनाय नङा आनअफिसियेल जागोन बारा गोबाव गैला आरो इलेक्शन नटिसआबो माने होथारसिगोन जों माने आनअफिसियेलिब्लाबो जों मोनथिबाय थादों बारा गोबाव गैला 10 दिनबो सम गैला इलेक्शन नटिस गोग्लैनो थाखाय दा बेखायनो जोङो माने सेकेन्ड जि फारिलाइ बेखौ जोङो खम टाइमनि गेजेराव फोसावगोन होननानै जोंनि माने हाग्रामा महिलारि सारा जोंखौ फोरमायदों आरो बेखौ फोसावखांनायनि उनावबो जोङो फुल सुइं माने केम्पिं खालामगोन आरो बिपिएफ हान्जानि दैदेननायावनो बिटिसिआव माने दुर्गा फुजानि आवगाय मोनसे गोदान सरकार मोनगोन दिनै 100% माने खाटां जाबाय आरो प्रमद बर'नि सरकारखौ रायजोफ्रा फोथायला बिथांमोना बर' मानसिखौनो इभिक्सन खालामो बर' मानसिनि एगेन्स्टआवनो नटिस होयो आरो बिथांमोननि बे बिटिआर सुक्तिनि 7 नम्बर दफायाव लिरनाय दं जे खास हायाव थानाय हादान ओनसोलाव थानाय बेबायदि मानसिफोरखौ इभिक्सन खालामनांगौ होननानै बावहाय लिरनाय दं दा हादान ओनसोलाव सोर रायजो जायोलै हादान ओनसोलाव रायजो जाग्रासो नों आंनि माने बिदा फंबाय नों आंनिनो माने बिब' बिनानाव सोरबा माने बर' फिसाफ्रानो बांसिन फरेस्ट ओनसोलाव हादान ओनसोलाव रायजो जायो दा बर' मानसिखौनो इभिक्सन खालामनांगौ होननानै बे सुक्तियाव लिरनाय जादों आरोखि दा बे सुक्तिया जोंनि जाथिनि थाखाय मोजां नङा बे सुक्तिया जोंनि जाथिनि थाखायबो मोजां नङा जोंनि बिटिसिनि थाखायबो मोजां नङा प्रमद बर' बिथांखौ आङो नोंथांमोननि गेजेरजों मोनसे कुइसन खालामनो नागिरदों इलेक्शनाथ' फैगौ ना साननैसोनि गेजेराव इलेक्शन जासिगोन बे इलेक्शना किन्तु बिटिआरनि इलेक्शन नङा बे इलेक्शना किन्तु बिटिसिनि इलेक्शन नोंथांमोननि बिटिआरनि इलेक्शना माब्ला जागोन नोंथांमोनाथ' बिटिआर बुङै बुङै 5 बोसोर बारलांबाय परिबर्तननि स्ल'गान गायनानै दिनै 5 बोसोर बारलांबाय माब्ला बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनो हागोन नोंसोरलाय सरकारजोंनो एखे लोगो दङ बिटिआरआ माला जागोन बिटिआरनि इलेक्शना माला जागोन बिटिआरनि इलेक्शन जानांगौबाथ' समस्तिया माने गासै 60टा जानांगोन ना बिटिआर सुक्तियावथ' लिरनाय दं 60टा समस्ति बानायगोन होननानै किन्तु दिनैथ' बे जाफुङासै दा फैबाय थानाय इलेक्शनखौबो बिथांमोना हाग्रामा सारा माने सोरजिनाय सृष्टि खालामनाय बिटिसि काउन्सिल माने इलेक्शनखौनो बिथांमोना बाहागो लानो गोनां जासिगोन आरो दिनैसिमबो बिटिआर जायाखै दा बेनिखायनो बिथांमोना टटेलि मोनसे फेइलार गभर्नमेन्ट जाबाय आरो रायजो राजानि सायाव गावसोरखौनो प्रमान खालामबाय जे गावसोर जे जेबो मावनो हाया साक्सेस नङा बे सरकारा रायजो राजानि सिगाङाव गावसोरखौनो फेइलार मोनसे गभर्नमेन्ट होननानै प्रुभ खालामना लाबाय दिनैनि तारिखआव मोनसे खोथा जितु प्रमद बर'नि दैदेननाय सोरखारा 5 बोसोर बाबेनलांनोसै दिनै बिसायख'थिया खाथिथाराव बेबायदि समावहाय साख्रिनि थिसनथाइ बिलाइ होनायनि बाथ्राखौ बिथाङा बुंदों बेफोर रायजोफोरखौ थगायनाय खोथाया बिनि सालाय बिजौ सानफ्रामबो खस्थ' थायोलै मा टाइम दङ माला एडभार्टाइज होबावगोन सप्ता खनसे गैला इलेक्शन नटिस गोग्लैनोसै कर्ट अफ कन्डाक्ट गोग्लैथारनोसै माला साख्रि होबावनो माला टिका होबावनो माला बिल होबावनो रायजोफोरनोलाय
दा जों खोनादों गामि गामि थानानै बहाबा फाउन्डेसन स्टोन बानायलाबायदों सरकारानो गैला दा अन्थाइ खालामबोगासिनो मा लाब दं सोर फोथायगोन बेखौलाय माने मन्दिरनि नामाव गिर्जानि नामाव बायदिसिना माने धर्मीय अनुष्ठानफोरावहाय बियो माने ब्लेंक चेक रानदोंनो आलारि सोरां बाथि होननाय आरोखि बे आसनिनि गेजेरजों बे फैसाखौलाय सोर होगोन 2 मासनि उनावसो माने बेंकआव थांनो चेक खालामनांगौ होनदों 2 मासनि उनाव ना प्रमद थागोन ना इउपिपिएल थागोनलाय सोर होगोन फैसाखौलाय आरो बेबायदि एसेबांखिनि थगायनाय राजनिति खालामनानै लाब गैया रायजो राजाफ्रा बुजिखाजोब्बाय जा बुजिनांगौ बुजिखाजोब्बाय दिनैनि तारिखाव रायजो राजाफोरखौ नांगालाव भट थुनांगौ बिपिएफखौ गोख्रों खालामफिननांगौ हाग्रामा महिलारि सारखौ माने सरकाराव लाबोफिननांगौ होननानै गोदानै बुजायनांगौ जेबो गैला रायजोफ्रा गासिबो बुजिखाजोब्बाय दा दिनै बिपिएफनि जि मोनसे दोहौ बारहावा बारदों बेवहाय इउपिपिएलआ उरायलांजोबसिगोन जेबो गैला